Hello guys, welcome back to my Madi channel. नै दादा देया गारि सुबाय दं। दिनैसो न'आव थांसिगोन। न' आब'आ गस्ला लामबाय दं। नोंहाय नोङो आं भिडिअ बानायबाय दं। Boleh? Nah. Video mana lagi mana? अ Blogger जासिगोन नामा दिनै? दा जाया मादैनिखौसो होनदों आं। ओरैनोसो। आता नै आबिया आरो बाबाया बोरमाखौ दे दराव खोदो बोरमाखौ बख'बाय। आबाय आबाय बाबा भिडिअ बानायलायबाय नै बाबाया। मा खालायदो? नै आबियाबो बोरमा जाबाय। हा नै जानि बोरमाया गोबांथार मासे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बा अमाया नै अमा फिसाया आरो गिदिरबो नै बोरमाया जानि। बियो रबिना आरो बिखौ बावगारबाय बिनिखौ परथाल होनदों आंनि नाम। रबिना संगिना। आरो नै अमाया नै दाउ फिसा दाउ खामदो बियो हाट नै अमा फिसा अमा गेदेर ओइ अमा फिसा ओइ नै नै। बरनालिखौ मानो थिखाखै बरनालिया? नै बरमालिया आबिया बरमालिनो रबिनाखौनो। बरनालि बरमालि नङा बरनालि। रबिनासो। ओइसो रबिनाया ओइ थांनायासो। इसे रबिना नै रबिनाया नै बाथ'आ नै दादाया एफा गोजौ थांबाय नै दाउला। आदाया मबाइल थुलायबाय खामानि मावना। नै जों आदाया बाबुल सुट गेलेलायबाय। Hai. सिम सानजे नै सुइटाया उन्दुबाय थायो मादैया पुरि बानायबा माब्लाबा नै पुरि बानायबाय दं मामि आरो मादैया। हेल' बाबु ब्लग बानायगासिनो। बानायबाय दं। नोंसोर बाबु ब्लग बानायनायखौ मोजां मोनदों ना मोनाखै? बोरै मेरा चेहरा तो दिखाओ, मैं बोल रही हूँ इतना भी पास मत लाओ। इतना भी नहीं दिख रहा इतना खाथियाव लायाना। है बोलो। जानायदो जोंखिनि न'आव थांफिनसै रोङियाव दा पुरि सुरि जानानै रेडि जानानै न'आव थांसै। जोंखौ गारसिगोन बाबुआ जोंखौ बाबुआ लाखिलाङो ना। बा गोबां गोबां जायो। नंमारगोन नामा? नङाखै जोंहासो बानायबाय दं पुरि आरो न'आव थांनोसै देलायना। ओंख्रिबो संदो आलु फाजाबो। आलु भाजा बुद ओंख्रिबो खुगनि। घुगनि। बुद दालि खुगनि संदो जोंहा। जाबाय। जाबाय ब। बहुत बना लिया। नो। बना लिया। पूरी बना रही हूँ पूरी। चेहरा तो दिखाओ। Gimana, Bono? जोंहा पुरि जादों नायदो घुगनि आलु भाजि। आलु बाबाया रुटि जादों। आफाया खामानि मावबाय दं। बुरिया खामानि मावनो होदो। मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा। नोंसा बिहामजोफोरा खामानि मावा होनना बुङो। आंसो खामानि मावनो द। अ। बिहामजो माखासे मावनो द माबा आंसो मावनो होदों द। बिहामजो माखासे हो गया। पुरिया फुलिया मोननैजों खुलिनानै फुलिया जानोसै। इयो जाखांबाय फार्स्ट थाना लानो जानो इयो जाखांजोबनानै जाबाय। रायखागोन ना। हो गया। नै जोंहा न'निफ्राय मा मा लांनो दे नारें जुमब्रा ओमफ्रायो अमिता थालि मा थालि होनो मोनबाय इखौ मा थालि होनो बुंलाय ओइ इखौ मा थालि होनना बुंलै ओइ ओ बेङा मा गोरलैलै सासे थालि मोन ना इयो ओमफ्राय न'नि नारें ओमफ्राय इखिना थालिखौ फाननो लांनाय दे बाजाराव नै इसानि रुद्रा खर'आ। बिदिनो खस्थ' मोनो माथो सबखौ। इमान दिनै जमा खालामनानै इखिनिया अफार दे मुदुंबो आइ रुद्रा खर'आ आइ। आरो एसेबो दंना माखौ। जानाय बिफां दोंसै रुद्राखरनि ओइनो खातमुखि रुद्राखर गाननांगोनो धोनि जायोनो आरो मोननोबो खाफाल नांगो इखो। मिथिबा गुलि गावबाबो नाङानो। एक मुखिबा गुलि गावबा नाङानो इनि आया होनदो। मालाय इन्दिरा गान्दि गान्दोंमोननो जि दिला माबादो इदिखायसो गावथारना होदों। गानफ्लाङाखैनो ओइ आतमुखिसो। मालाय मिसाखौ थायो। खातमुखि दोङो दे गेजेरावनो दोङो मुबा सुनानै साफा खालामना दोननाय दे। आरामसे नागिरगासिनो बेखौबो साफा मोजाङै सुनांगो। जायो। एकमुखि मोनोबा आंनो हर। एक मुखिखौ मोनबा सोरबा हरो मानसिया। जिबौआनो मन'यो मिथिखायो नामा जिबौफोरा? मिथिखायो फायबाय थायो। ए अखानि फैदोंमोन खिदि गोमाहैदों आं। ओमफ्राय मिथिनानै जानानै थांबाय होमबा। अ सिरिबा माबाबाय आरो बियो। हायाव नांनोनो होन। फाय फाय गदाय हायावनो नाङो आरो। ए हायाव नांनो माने होनबालाय मा साननिफ्राय खुगासिनो थाबाय थागोन नामा? दांबाय आरो। अ नांनाय लोगो लोगोनो बिफाङाव। न'आव थाखा फैगोन। दे जलपाय हानगासिनो। बेपारिनो हैगोन नामा आदा? बेपारिनो फाननो हैगोन। बेसां? 25? बेसाङाव? अ केजि। इसोरथ' केजि सिस्टेमाव फानालै। केजि 25 थाखानो। जलपाया देरबाय। ओइ सेथ्लाना बारा देराखै न'? इ बरिया जादोलै। मोनलांसिगोनानो। थिगानो दं दे फांसेया देरखांना फांसेया देरबानो जाबाय। सबबो देरजोबना मोनजोबलांबा हामासै। खाजोबनांगोन दा इखिनिखौ। ओमफ्राय इयावबो फांसे नारें। बिदिनो फिसा फिसा। इ नारेंआ गोदै ना मा? गोदै नंगौ नङा? गोखै? जायालै गोखैबा। इखिनिखौ लांसै आं बोनानै लांसै। बिलाइखौसो जायो नुयो। ओइ मा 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 खिला खिदोंमोन नामा नोङो? हागुराया सेथाव लागै लांसैलै बोनानै खाहैबाय थानोसै। ओमफ्राय आयौ, बोरमाफ्रा साला बोरमाफ्रा जायो फैबाय गाबथाना जाबायना दा गबनो हायाखै। अरे आइ सेथाव जानायामोन नङा माइ बदमासफोरा नै नु आनालाय बोरमाफोरा जायै जायै बोना लाफैनो हायाखै। सौलायदों आ मानो सौदैलाय सौदोसो सना। आं जलफाय लायदोंमोन, नोंबो खा जलफाय खा हाबो हा दाननाया बिलाइखौ जानो जि खारबोदो साला मेगजु दामबाय आरो खायसेया। फैदो नोंबो जा जलफायखौ, जलफाय जा सना, मेंबाय आं। खाना दोननोसै दा। खारमुथि मोनदों ना लाखुमादों नखा। जल्दी हर आंनो एक मुखिखौ हर आंनो, मोनबावगोन दे नोङो मोनबावगोन। एक मुखि मोनाखै? एक मुखि मोनालै। मा खात मुखि मोनदो? खैथा मोनदो? गरसे मोनदों र'। आरो मोनबोयोबा नाय। र' नागिरबो मोनगोन, हरगोन आं। ओइ सुसुन दाबाया बिबाय जादों, गाबख्रावबाय थादों। हरगोन दे, मोनगोन नङा नायग्रोनि। सोरनोबा नांगौबा 5000 होना लांफाय, ओइ साहा बाया हरगोन 5000 होनानै। नै 5000 होबासो लाबानो जाबाय, हरबानो जाबाय। अ नागिरबाय थायोना, माखौ खनबाय थायो? नोंसो खन'। खै मुखिया बारा थायो? 6, 5, 7, 4 इफोर बारा थायो। बाबु आ जाओ, वो तोड़ते। खादाबो खाबाङा। दा मोनोबा मोनथाम मोनब्रैसो मोनोबा लांगोन। खारबो जलपाय खानि जा जलपाय सुइटिया हावसुं मुरबाय जादो। ओइ तू खाने वाला है? तोड़ो तोड़ो तोड़ो। खाने वाला हूँ। खाओ, ये खाओ तुम, बाकी तोड़ दो। खाता है तो ऐसा कौन खाता है रे? तोड़। ओइ मानो गार'खो दा जायाबो बोरमा दांतखायाना दांतखायाना। तो अच्छे से तोड़ो, इधर डाल दो। नहीं चाहिए। चाहिए, क्यों नहीं चाहिए? ओ उसको थारी को नहीं चाहिए इसको तो। जों हाग्रानि बोरमाफोराबो हेफाजाब होदो बिलाइ जानायाव। रुमाव थांनाङा, फै सुथि, रुमाव थांनाङा, रुमाव थांनाङा सना, फै। रावबो थांथ' दा रुमाव, फै फै हाबो हावनो मुरबाय, हावनो मुरबाय नोङो। नहीं स्वीटिया। हावनो मुरबाय। ए चुटकी। फै। चुटकी। रुमाव थां सना, रुमाव थांना। चुटकी। मा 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 जादों? मा मिथि? दांथ'वाखैमोननो, दासो थुबाय फैबाय आं। थुबायलै दासोल' बावगारलांदो। नै आबैया मा नायबाय दं? रुद्रगरखौ दाउ नांजोब दैयाव। चुटकी जानी करे बच्चा मोरा। ओए, ये मेरा था, मैंने ये भेजा था पहले। जा जा। दिनै दादा आरो आंजों दिनै बुस्थु लायनो थांदो। बाजाराव नायलांबानो जाबाय। रिस्क हटाओ। नै जों मोनफैबाय नै दोनदो। दे बुं बुं जिमनि बुस्थु सोबाय दं होन दे। जिमनि बुस्थु सोबाय दं। मायो मा बुस्थु इयो? टाइल्स राबार टाइल्स। दा मोननैबाथाय खिथिगोन दे। राबार टाइल्स ना मायो मायो राबार टाइल्स। जिमनि राबार टाइल्स। दे थानोसै। लाखांबाय न? अ। नै गारियाव सोजोब्बाय डिक्कियावबो सोजोब्बाय थांसै जों। बेखौथ' सोआ। मा लाखो जोङो? मामोन दा? राबार टाइल्स। राबार टाइल्स। जिमनि। न' मोनसिगोन नै मोनबाय ओइ न' सैमाया गुलुआ। तुही तो बोला यहाँ जाओ। जोंहा थांनो रेडि जाबाय, बेग सेग लाजोब्बाय, दायो गारियाव सोनोसै होमबा। सुइटिया गाखोबाय नै। नै सुइटिया मारै गाखोयो सुइटि। ओइ बाय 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 बोरै बोरै थादो। टाटा। जों ओंखारबाय थांनोसै, देरि जालायलांबाय, दुथायानो जासिगोन। जों थांगासिनो दायो न'आव डाइरेक्ट थांखागोन जोङो दिनै डाइरेक्ट सानि न'आव, ओमफ्राय सुटिखौ दोनगोन, ओमफ्राय जोङो रुमाव फैगोन ना मुभि नायगोन? न'आव थांगोन। न'आव थांग्रोगोन। नायनि टाइमखौ। पासटाव ना मुभिया मा मुभिमोन? हा? थामा। हा? थामा। थामा थामा मुभि मा मा नामोन मा नामोन एक्टर नामा? आयुष्मान खुराना। आयुष्मान खुरानानि थामा मुभि होगासिनो दायो। जों नायनोसै मा जायो। दा दुथायानो जासिगोन, 5था बाजाव न'आव थांनांगोन। न'आव थांनानै आइमुवा ओंखाम जानो नेगासिनो नेगासिनो माने जानो खिथाबाय आङो जों देरि जानायखाय। स' जों दायो थांगोन जालागै, ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था। औ आं इन्ट्र'खौनो होआखै देसन, हर जायो खोमसि जादों, इन्ट्र'खौनो होआखैना आं। ए इबार दासो गाबलायबाय र' दे इन्ट्र'खौ दां र'। Hello everyone. Sweetie, hello everyone. मा जाखो? मानो मा जाखो? लाजिबाय नामा? लाजिबाय जोंना? Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दङ। स' दिनै बाबुआसो भिडिअखौ स्टार्ट खालामदोंमोन। स' जों दायो थांगासिनो, ओमफ्राय जिमनि बुस्थुफोरखौ लानो थांदोंमोन बिसोरो। बाबुआथ' भिडिअ खालामखादों, नोंसोर नुखाबायानो ना। स' दायो जोंनि सेन्देल बागल बुलायबाय, ससे फैनो होदो इसोरखौ, आदाखौ फैनो होदो ससे, ओमफ्राय लाना फैबाथाय जों थांसै। दसे नेनोसै दानिया। मोनसे बावराबा जाखाया जोंनिया, बावरखायो नासुदि। खोमाना गजोबगोन बिदि खालामबाय थानो। बाबु भिडिअ बानायनो रोंदों मोजाङै मा बुस्थु नोङो। एख' बुङाखैलै आं ओरैनो सिरि सिरि लाबाय थादों। बुङाखै आख'। दे ओरैनो मा होननो। नायनांगौ र' मा बुंदों। नै सेन्देल गोदान फैबाय जोङो। बहुत तेजी से आया है। थां था था थांसै। आ, उनथिं उनथिंसो नाव। सिगांसो नाव उनथिं। ओइ लक खुलिना हो। मा इलाय? बिदि बुरनो फैदोंमोन नामा? अ। बुरनो फैदोंमोन नामा? दे। मुरुखालाबाय दे। हा। थां था। Tata bye bye. नै न'आव फैबाय। थ' जोङो मोनफैबाय रङिया। ओमफ्राय आइया माबा बेनिफ्राय लाबाय। दायो डाइरेक्ट न'आव। ओमफ्राय सुकि न'आव मोनफैबाय। घर पहुंच गया हम लोग। बा लानजायनि बाबा सफैबाय। उइ बापरे मा जुदि जादों र' ओंखारनांगोन ना दरजा खुला होगोन ना दरजा खुला होगोन नामा नोंनो हा मास थां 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 बा बिमाखौ नुवाखै नामा उनथिं? ए खुलुमदो मालाय खुलुमदो र'। आयै सफैबायलै। सब खोमोन जाजोब्बाय एसे। मा मा दोङो दिहुननानै दोनदो होदो। मा गोलैखैलाय नायरेङा इनो। आरे मामुआ बिहरदो मामुनिसो इयो। ओइनि ओइलाय जलफियाबो। लानो नांगौ खोमा गंसे लाखिनो ना खाथिसिन। माइरंखौ नोंसोर जागबाय। गोबोरसो। गोबोरसो खार बानायनो। बाजैनो बाजैनो। आरे आं बाजै जाया नामा? कामसन बाइखौ बाजै जाया नामा? मा गायोनो बेलाय? फुल गायसोदो बेखौ ओरैनो बायना। जोंनि थालिर दब्लायनि। बा बाबानि खाथियाव जना थाबाय दसन। सुदि ए अ ला थांसै लागोन। बाबाया दाख्लै मेगन अपारेसन खालामना फैदो नेपालनिफ्राय। सोरबा जुदि सानबाय थादोबा नेपालाव मेगन अपारेसन खालामनो थांगोन होननानै गुन्दुगुल जानायखाय रावबो सोरबा सोरबा थांनो हायाखै जानांगोन ना। स' दा थांनो हासिगोन आरो ना अपारेसन खालामना फैनो हासिगोन। खिन्थु दामा बारा जाबाय इसोरनिया। माबा जादोंमोन ना इसोरनिया हाला हुला जानानै। ओमफ्राय बिथिं आइया ओंखाम संगासिनो। ओंखाम जाखानोसै जों डाइरेक्ट तिनथा जालायबाय। गुन्दुगुल जानायखौ होनदां नेपालाव गुन्दुगुल जानाया। इखौ मुखौ दोनथ'गोन। चिकेन लकेल चिकेन नङा ब्रयलार। अ अनलायावसो लकेल। बा बिजामादै फैनायखाय अनला दाउ संदो। दे जाबायना गरम जाबाय दे। दे नैबे अनला दाउआ नायबे बिमा बिमा खांख्राइ फाथो बे अनला दाउ। सोरबा जानो लुबैथों खिथिखौ। अ जागोन अ फिका जागोन आं अनला होनसै बे आइमुवाखौबो इसोरबो जायाखैनो। दासो जोंबो जमा जानायदो जानोसै ओमफ्राय डाइरेक्ट। आइ बुरै आइ बुरै। नाफाम ना देनानै। नाफाम ना देदो। गमखौ देनानै दा धुनिया मा धुनिया गुन्दाबो दा बिसोरो फानलु गुन्दा नाफाम ना देना होगोन। सोर देदो? नोंसोर देदो? गुन्दा बाबाखौ देयो देबाय र' बियादै बालाय भाजा मोनगोन। होमबा लांनांगोन नाफाम नाखौ। दानजायाखै नामा? जायाखै। दानजाया न'? माबाफोराव जानो हागोन दा खाथि आघोनफोराव जागोन। जोंहा ओंखाम जाबाय। मानानाथ' थांनो हादिया देफ्रामना दोननाय जाबाय सोर देनो आरो सोर मानसि दं थांजाल' ओइ थांनो गाबोनबो स्कुल गैयाबा बयबो गोलावनो थागोन। ए मा हांबाय जाखो? बिनि हाबाया जोबा दे। जा खांख्राइ फाथो अनला दाउ चिकेन लेस्रा आलु भाजि बाथोन। दाउआ मासे अमबो। पटल फ्राय। लकेल दाउ जाया ना आरो मासे अमजाया गांफोरखौबो जाया। दाउला जाम खासि दाननाया गोथाव माजायाखै। ओइ बिदि जाखायो दाउला रोसिखौ जानांगौ। नै दाखालि लांनाया। मोदोमजों ओइ बाहाय दोनबोनांगौमोन खाननैसो। रोसिखौ माने खाना दोनबाय थानाय ना इसोरो माबा जायाखै। जोंहा थांनो ओंखारबाय, थांलायनोसै जोंनियाव थांलायनोसै। आइ बुरै खानै गाथां गाथां गुफुर गुफुर बा खानैबो एखे एखे जाजोब नोंसोर खानैया आयं आयं खानैया। खमान जानांगौ। नोंनिया मा ओमफ्राय है बांगाल फालु जायो नोङो? दानफायनायाव बिजर बाय थांदों। ओइ जों फालु थाइसे मोनदो। थाइसे मोनदो लाना। लाबो खाना हर। ओइ नै सिङाव थाइसे। दानि दाखालि बिहामजोनो हरदों मा जानो बिहामजो फिसानो फालौ फांखौ नुथाराखै मेगना गैथारानो ओइथि फांसे दोङो थाइनै थाइना दोङो बेखौसो थानाय फिसा दानफ्लांदों। न' खाथि नङा होमबा दसेनो मोनजायगोन आं। थांलायनोसै ओमफ्राय जोंनिया गाबोननो बबेबा थांनो गोनां दोङो बेखौ नेक्स्ट भिडिअ स' रुमालागै थांना लानोसै ब्लगखौ फोजोबनोसै दे इयावनो ब्लगखौ फोजोबनोसै रुमखौ दा थांबाय थानायखौ देखायबाय थाला। स' दिनैनि भिडिअखौ माबोरै नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिन्था ओमफ्राय साबस्क्राइब खालामना ला आंनि चेनेलखौ होमबासो आंनि गोदान गोदान भिडिअफोरा नोंसोरनियाव नटिफिकेसन थांगोन आरो बेल आइकनखौबो दाबायबानो जाबाय। बाय bye guys, bye bye.